संसार हा गनाङै फातारक आसेके बांखा गेगुमा मेरा बुकुर समुई मेरा बदलो हापमानि मेरा रक साइमानिया ओ फातारक साकनि मुसुंतै काइतिनि ककनो यूट्यूब चैनल नि बिसिंतै साइतंगो गोबांमा मेरा रक खैयो कासाय कमाय दंगो नाहार मं काइसानो मोथांजाकमानि न सकमहरनानि साबात साल ख्लायना नांगो हिनि सानानि काइतर बनि मं स्लायै कप्लाइसा काइतर अंखा हिनि सानानि ककति सालो एबा रबिबार सुरिनाय रक माथांजायाखौ हनै सानानि आइले बरकसे बाहायके माथांजाकनाय साइसे मानिया साबात साल ख्लायै केरं राखगुइ माथांजाकनाय हिनै वानसुगुइ जिसुबाय चालि दङ फादिके 7 डे एडभान्टेज हाय काइसा काल ग्रुपनि ताखोक तामो साइतं खोनालायानो हाके बरक नि तालि खावति यागो बाहायके सयतानि मागिनो बुताखा इमले जे बरक रूमनि सामजाक सानदे वार्शिप न यासागै नाहारनाय रक न ओ मागिनो तालि खाव एबा के यागो बुजाकमानि गलायखा हनै न बुथिवि नाहारि मान हाके तिनि जरा ओ संसार रक काइतनो सुरिबो हनै सानै रक 95% आबनो खलायो याजागो आबनि बागिनो रेभेलेशन चैप्टर 7 verse 1 नि सिंनि 3 न नायके आरो साजाका जे काइतरनि जे मारि बुजाक यासाक जरा एबो मुंसानबो ब्रादरे रुखुदि हिनि जे साजाकमान हिनके ताबुक 666 नि मारि बुजागि पाइखेबा साबना देरारि खाबा ताबुक काइतर खरकसना फन देरारि याखो 666 नि जरासे फाइयाखो साकनि बसुंतै सानायरं नंखा दियारि फात्रा रक ककति सालो सुरिनाय रकसे यागो एबा तालि खाओ 666 नि मारि बुजाखिनि सावो तै रूमनि स्नामजाक वार्शिप हिनि सावो बखे वानसुगो रबिबार सुरिमन आबो रूमनि स्नामजाक हिनि फाइदि अमहाय फातार रकनि ककनो काइतिनि कक बायनो फिरगलायानो सामुं बिजाबो सिजाक दङो 20 नि सातो तियार सालनि हरो सिं थानसाके पान्डा ख्लायना बागै कुथुम लायखा पल बररकनि थानि कक साका बतेनि सालो बरक बाय कागलायना बागै हरदि बरजरा कक साविमां तंखा On the first day of the week एबा रबिबार सुरिलायमानि ककनो सिंगुरुनुगो हिनके काइतिनि सागिरक बुदे 666 नि मारि नाजाक तामो 1 करिन 16 नि 2 तामो सिजाक दं फारिनाय लेनो नरक जत आजि मातुइनो काइतो साल ब्रुम ब्रुम रां किसा ख्लाय नारिगै तिसावैतोनि हाके आं फाइफुरोखे रां खांना नांगलाक बेलायखेनो स्राय स्राय ओ जे काइतन थानि याफारमुं याफारमानि आबो काइतो सालो याफारनि साव आबोबो फर्स्ट डे अफ द वीक एबा ककति सालो खाजानि बायरक ओ काइतो सालोनो सिनि सुब्राय जिसु ख्रिस्टबो थाङै बासावो तै सामुं बिजाब 2 नि 1 नि सिमि साइरो परिखे साइमाननाय फला काथारबो ओ काइतो सालोनो फायो एबा रबिबारो फायो सामुं बिजाब 2 नि 47 सिंनुगो बर काइतनो लबलायो फिया बर रक बाय काहाम हिनजागो माथांजाकनाय रनो सुब्राय साल ब्रुम ब्रुम बरकनि बिसिङो सितगो साल ब्रुम ब्रुम हिमानि आबो रबिबारबो आरो क्लायो खाजानि बायरक रबिबारसे काइतनि सागिर रक सुरिलाय तंलाय हुनके निंहाय आंहाय बरक सुरिवै मान्या हिनि सानाय साबो ताबुक निं जतनि आरो 666 नाम्बार न थेपै देमान न अमहाय तमुबाय माथांजाकनानि बेलायखेनो तकनाय आरो तंनाय रबो बेलायखेनो तकनाय आबुनि बागै माथांजाकना हिनके आरनिसे खाना नांसुगो आबो सिमिया 666 नि मारि नाजागियारक बरक बुथारजाकनाय हिनि सावो हिनके खरसासुक 666 नि मारि नाजागिया हिनि बुथारजाकमानि खोनाखादे सिजाक दङ फुनुकजाकमानि 20 नि साइरो आफुरो आं आसुक थायंरक नुखा आरा आसुगुइ तंनायरनबो नुखा बरक बुस्थुमना बागै बेरजाखा काइतिनि कक ते जिसु श्रीमानि कक पिरमा बाय बखरक तानजाकनायरकनि फलानबो आं नुखा बरक अयाब्रिनो खुलुमिया बिनि मांतांनबो खुलुमिया बरक तालिखाव एबा यागो बिनि मारिनबो बुजागिया बरक थांसाखा हाके ख्रिस्टबाय बाक्सा नखा बिसि सासायनि बागै बुग्राङै तंखा बरक तालिखाव एबा यागो बिनि मारिनबो बुजागिया हनि साव आबुनि बागै बरक बखरक बतानजाखा बुथारजाखा हनि साव खाजानि बायरक ताबुक साजरा 666 नाया हनै बुथारजाकमानि आं खोनायाखो अमहाय बरक बुइनो सिमिसे माजरा बेरिमानो फिया साकनि खरगो माजरा क्लायखे माखां हुयो साबात साल तामबा रेस नामानि साल अ सालो मुंसाबो सामं ख्लायथाय करि एग्जामबो रिथाय करि परिथायबो कुरै साख्रियावबो थांथाय करि आइले आबनो रक जत ख्लायो साबात सालनो ख्लायो हिनके आबनो मा राखकनाय 1-2 घन्टा बाय पाइया सिंकाइसा भिडिअ नायलेयानो
কুষ্টিয়ায় রাতের বেলা এসএসসি পরীক্ষা দিচ্ছে আলবার্ট স্মিথ বালা নামের এক শিক্ষার্থী। অন্য শিক্ষার্থীদের মতো সকালে কেন্দ্রে প্রবেশ করার পর সারাদিন কুষ্টিয়া হাই স্কুলের একটি কক্ষে অবস্থান করতে হয় আলবার্টকে। দুপুরের খাওয়া শেষে সেখানেই তার বিশ্রামের জন্য প্রয়োজনীয় সবকিছুর ব্যবস্থা করা হয়। খ্রিস্টান ধর্মাবলম্বী সেভেন্থ ডে অ্যাডভেন্টিস্ট সম্প্রদায়ের রীতি অনুযায়ী শনিবার দিনের আলোয় কোনো ধরনের শিক্ষা কার্যক্রম চালায় না কুষ্টিয়া শহরের সান আপ ইন্টারন্যাশনাল স্কুলের ইংরেজি ভাষণের ছাত্র আলবার্ট স্মিথ বালা। এজন্য এসএসসি পরীক্ষার্থী আলবার্টের শনিবারের পরীক্ষাগুলো অনুষ্ঠিত হচ্ছে রাতে। আমরা 7 ডে অ্যাডভেন্টিস্ট sing o video nugo 7 day advantage no follow khlani rok sabat salno tui khajak mani robibaro suri mania ongmani salobo exam rewi maya ongmani poito khlayorok nahari miniano otomung nukhe jisuno mani khajak nai kebude tongba aboni bagui kerong nono phiogui manglak phia jisu nono phiogui mano hambai।